তিনি তাকুক তাই বুকুরক তিনি আইপিএফটি বেনাতলা হাফানি যত্ন খামबाय তিনি বগিরাট পারানি তিনি সঞ্জিত ত্রিপুরানি লিডাरनि बिसिंते তিনি 70 পরিবার তাই ভোটার দङ 213 তিনি আইপিএফটি नि বেনাতলা হাফায়া কারণ হওয়া তিনি বক তিনি সিএ বা সিএবি नि তাও সিএ মানে বক বনো সাজা গিয়াগै তিনি যে বনো অপোজ খাलामनायनि बिसिंते बक তিনি आईपीएफटी बेनातला हाफाया बिनि बागै তাই যত आईपीएफटी खालामनाय बा যত যে খাलामनाय दङ যতनो हामबाय याफोरा बेलायखे हामबाय दिनै 3 तारिख जानुवारि ताबो प्राय निने 7टा सारिखनि 7टा बाजै दङ आरो सिनि बगिराट पारा एकेबारे रुपाइसारि ब्लक नि आन्डार सिनि आईपीएफटी साब्रुम डिविजन कमिटि नि बिसिंग सिनि ताकुक सञ्जीव त्रिपुरा बा बीजेपी नि लिडार्स दङ बिनि लिडारशिप तिनि 70 फैमिली 70 परिवार टोटल वोटर संख्या 213 213 वोटर तिनि आईपीएफटी नि बानातला बरक फाक्या तासिंग सगांगा आनिसे सगांगा प्रेसिडेंट बसाका बरक एज ए सिटीजनशिप अमेंडमेंट एक्ट अब बेलायसिनि त्रिपुरानि त्रिपुरा सारकनि हेकबा 184 जना राजानि बंशरकनि बेलाय वानामा संसा अब सिनि दफानि थानिबो कैंसर हाबमाने हाई ख्लायै साकनो मा तंगै तिनि बरक तिनि डिजिसन नाखा अर जागावा नरक जतनो नुगुना बरक सालसा बरकनि मुसुं तुइ हेका बरकनि वान संमानि बिसिंतिखे बरक गुबुन पार्टियाव थांगै लामा करै तंमानि बिसिंग तिनि बसकांग निने एडीसी इलेक्शन फाइ दंगो ए 2020-2020 ए एडीसी इलेक्शन सकांग बरक सिनि आईपीएफटी नि दा बरकनि सिम्बल हेकेबा तिप्रालेननि आन्दोलन बरक तिनि सामिलं फाइका तिप्रालेन तामनि बागै तिनि अ जागाबो मा फाइका हंगांकाय बरक तिप्रालेननि शब्द तिप्रालेननि वार्ड तिप्रालेननि मिनिं बरनि थानियाव बरक वान सबैनो तिनि अन्तत एडीसी एरियानि हानत फानस जों तिनि आलादा राज्य मा खालायनाय अबनो बरक तिनि साजागैनो समर्थन दबै तिनि सिनि अबाना तलाव जॉइनिंग खालायफैका बरकना सिनि लिडार गोबां मानो तिनि लामसगैनो हारका आं बरकना हामबाय मारुबो सिनि अनारेबल सिनि सञ्जीव त्रिपुरा ताकुक सञ्जीव त्रिपुरा बिनि लिडारशिप तिनि फाइमाने बागै जत हास्तेनि सिनि त्रिपुरा सा बसंरावनोबो आं अबनो कबांनाय जों बैनि दालान 3 तला 4 तला 5 तला हायकबा बैनि नुखुंनो नायथगनुगै बैनि लगे लगे थांगै निजिनि बसाबुतिनि फ्यूचर नष्ट खालायनानै अब कगिया निजिनि नुखुंनोसो सिगां थिगमा खालायनाय निजिनि हानोसो सिगां रक्षा मा खालायनाय निजिनि दफानोसो सिगां रक्षा मा खालायनाय आबनि परेसि नों नेशनल पार्टी हेगबा बैनि कतर कतर बिल्डिं ना नायसिगै बैनि लिडारशिप कतर ना नायसिगै बैनि रां पैसा ना नायसिगै बैनि लगे लगे थांखांगाय सिनि दफानि बागै वलाय वानामा संसांनाय आबनि बागै तिनि बननो तिनि अरसिनि ताकुक सञ्जीव त्रिपुरा बतिनि वान सबै फेमानि बागै बनस सिनि खाबाय खुबाय अनि साक मांनि अंगै ते अनि बदलनि अंगै ते सिनि पार्टीनि अंगै जों बना पाइप्लाया हामबाया फरत ते बना खाबायनो जों लामसबै नावो असबना हामबाय।